बरपेटानिफ्राय साबा मबाइल सिखावखौ पुलिसा हमदों। बाक्सा जिल्लानि सालबारिनि गंथाम दखानाव खावदोंमोन मबाइलफोरखौ। 16 आगस्टनि सोरांसि समाव बाक्सा जिल्लानि सालबारि हाथाइनि गंथाम मबाइल गलानिफ्राय बे हमजानाय साबा सिखावफोरा गासै गं 29 गोदान मबाइल आरो गं 5 गोजाम मबाइल हेन्डसेटजों लोगोसे नोगोद रांबो लानानै थांदोंमोन। बे जाथायनि सायाव सालबारि महकुमानि एसडिपिअनि दैदेननायाव सालबारि आरो गबर्धना पुलिस थानानि असि आरो आनन्द बाजार पुलिस आउटपस्टनि आइसिआ जयै संदाननानै साबा मबाइल सिखावखौ बरपेटा रड ओनसोलनिफ्राय हमनो हायो। पुलिसा बे सिखावफोरनिफ्राय गं 34 मबाइल हेन्डसेट, गं 5 गोबौ थुंग्रि, गं 2 मटरसाइकेल आरो नोगोद 1,84,500 मोननो हायो होननानै फोरमायो। मबाइल सिखावफोरजों लोगोसे हमनो मोननाय मटरसाइकेलनि नम्बरा जाबाय AS15V4564 आरो AS15V5787। हमनो मोननाय मबाइल सिखावफोरनि मुङा जाबाय फारियै आशराफुल इस्लाम, शाह आलम, आब्दुल साहिल, रेकिबुल आली आरो आब्दुल आजिज।